हेलो लोगोफोर फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं माखासे निउस आपडेट लाना फैदों, बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै दाबाव। गिबियावनो दङ जय श्रीराम मोदी जिंदाबाद स्ल'गान होयिनि सासे सुबुंखौ बुदों। गफुर आहमेद मुंनि सासे मुसलमान अट' ड्राइभारखौ लामायाव मोदी जिंदाबाद होनिनि बुग्लिदों। हाथाय थाइथामसो सख'दोंनो आरो दारिखौबो हाना होदों। राजस्थाननि सिकार जिल्लायाव जादों बे जाथाया। बोराया एफआइआर होनानै दा सानै सुबुंखौ हमबाय। मुङा सबदियाल जाट आरो राजेन्द्र जाट, बेसोर सानै सुबुंखौ हमबाय। बोराया एफआइआर होदोंमोन पुलिसनो। नैथो दङ आसाम रायजो सरकारा खान्थाल बेगरा जोंनि देहायाव मानो गोनांथि बेखौ माय गभर्नमेन्ट टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायदों। बे एकाउन्टआव फोरमायनाय बादिब्ला खान्थाल बेगराव प्रटिन, आयरन, भिटामिन ए, भिटामिन सि दंनो। खान्थाल बेगरा मेगन आरो बिगुरनि जेंनाफोरखौबो फोजोबस्राङोनो। एनेमिया बेरामावबो हेफाजाब होयो। हजम खालामनाय गोहोखौ बारायोनो। मोदोम दानाय बायदि बायदि देहानि खामानियाव हेफाजाब खालामो। बे खोथाखौ फोरमायदों माय गभर्नमेन्ट टुइटार गेजेरजों माय गभर्नमेन्ट टुइटार एकाउन्टनि गेजेरजों आसाम सरकारा फोरमायदों। थामथियाव दङ उदालगुरि जिल्लानि दिमाकुसियाव हौवाया हिन्जावखौ हस्पिटालाव थांनो होआखै। हौवा आरो हिन्जाव सानैखौबो रेपिड टेस्ट खालामदोंमोन। हिन्जावा पजिटिभ जायो, हौवाया जायासै पजिटिभ, हौवाया नेगेटिभ। जेब्ला 108आ लांनो फैयो अब्ला हौवाया गावनि हिन्जावखौ कभिड टेस्ट जायाखै होननानै लांनो होयियाव डक्टरफोरा हालाय हाफाय जायो आरो उनाव पुलिस फैनांगौ जायो। दासिम जाथाया मा जाखो मिथिथ'नाय जायाखै। ब्रैथियाव दङ जुबिन गार्गखौ फासि हो। जुबिननि हिन्जाव गरिया सयकिया गार्गआ फेसबुकआव मोनसे पस्ट होदों जेराव लिरदों जुबिन गार्ग बायदि सुबुंखौ राजा लामायावनो फासि होनो राहा ला आरो रावबो जेबो खोथा खोनासंनो, रायलायनो आरो बुंनो नांलिया। बेबायदि लिरनानै फेसबुकआव पस्ट होदों जुबिननि हिन्जाव गरिया सयकिया गार्गआ। मानोना बिथांखौ लानानै जोबोर ससियेल मिडियायाव दावराव सोलिगासिनो पलिटिक्सआव। बाथियाव दङ डिजिटेल अफलाइन लेनदेन खालामनो हासिगोन। नोंथांमोना दासिम अफलाइननि गेजेरजों बायदि लेनदेन खालामगासिनो दंमोन, नाथाय दा आरबिआइआ मोनसे गोदान राहा लाबोदों। दानिया अनलाइन गैयालासे थामहिनबा इन्टारनेट गैयालासे अफलाइननि गेजेरजों डिजिटेल लेनदेन खालामनो हासिगोन। बे गोदान राहाखौ आरबिआइआ मोनसे पाइलट प्रजेक्ट हिसाबै जागायदों। गिबि खेबाव 200 रांसिम लेनदेन खालामनो हागोननो, उनाव फेहेरगोन। 2021 मायथाइनि मार्चनि 30सिम बे पाइलट प्रजेक्टआ सोलिबाय थागोन। डेबिट कार्ड, मबाइल वालेटजों खालामनो हागोन होनना आरबिआइआ फोसावदों। दथियाव दङ सासे हाबा जानाय आइजोखौ नारा नाथा गाज्रि खामानि हाबा मावनो नाजानाय। अभयापारा सिङिमारि नैथि खोन्दोआव हौवाया खामानि मावनो थांनाय सुजुग सुबिदा लानानै पबित्र राय मुंनि सासे सुबुङा सासे हाबा जानाय आइजोखौ नारा नाथा गाज्रि खामानि मावनो नाजादोंमोन, नाथाय हिन्जावा होसिख्रावनायाव खाथिनि मानसिफ्रा बा रायजोनि मानसिफोरा खोनानायाव पबित्र राया खारो। उनाव हौवाया पुलिसनिसिम एफआइआर होयो। जाखौ नारा नाथा खालामनो नाजादोंमोन बेनि हौवाया पुलिसनिसिम एफआइआर होयो। दा पबित्र राय बिथांखौ हमबाय पुलिसआ। स्निथियाव दङ कभिड टेस्ट खालामनो थांनायाव लाइनाव थानाय समावनो जोनोम होयो। सासे आइजोआ हिन्जावसा गथ' जोनोम होयो। डक्टरा माने जेब्ला चेकआप खालामनो थांदोंमोन अब्ला डक्टरा बिथोन होयो जे नोंथाङा कभिड टेस्ट खालामनांगोन। बिथोन बायदियै हौवाया हिन्जावखौ कभिड टेस्ट खालामनो लाङो। एसे गोबाव सम नेनायनि उनाव जेब्ला लाइनाव थायो कभिड टेस्ट खालामनो, एसे गोबाव थानायनि उनाव गंसे दखाननि मोखाङावनो हिन्जावा गथ'सा जोनोम होयो। 8थियाव दङ बिटिसिआव आयेन बेरेखायै ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव साख्रि थिसनजानाय सा 29 मावसुमाफोरखौ साख्रिनिफ्राय होखारजाबाय, माने बोख्लायबाय। थांनाय बावैसो सिगां इउपिपिएलनि सिडब्लिउसि सोद्रोमा पृथ्वीराज नारायण देब मेसआ आयेन बेरेखायै आनजाद होआलासे बिटिसिआव साख्रि थिसननायनि थाखाय बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो गसर थिसनदोंमोन। बेबादिनो सा 29 मावसुमाफोरा साख्रिनिफ्राय बोख्लायजाबाय होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथां पृथ्वीराज नारायण देब मेसआ बुंथियो। 9थियाव दङ इन्डियान मेडिकेल एस'सिएशन बा आइएमए आ फोरमायनाय खारि बायदिब्ला भारतनि गुबुन हादरसा एबा ओनसोलनि कभिड-19नि मिरुआव रैखाथिनि थाखाय खामानि मावबाय थानाय गासै 196 सा देहा फाहामगिरि बा डक्टरफोरा कभिड-19 जों जिउ खहा जाबाय आरो बिसोरनि गेजेराव 170 सा फाहामगिरिफोरा 50 बोसोर बैसोनि बांसिन होनना फोरमायदों। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामदो। दिनैनि भिडिअ एसेनोसै।